हेल' लोगोफोर नोंथांमोनजों बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो माने साननैसो आङो लाइभआवबो फैनो हायाखै भिडिअबो होनो हायाखैमोन जोंहा बोराया मा खालामना दोनदोंमोन मिथिगोना भिडिअबो होजाया लाइभबो होजाया जिमेल डिसेबल जादोंमोन आरोना माने बियो दाखालि मा थुफ्लांनायथाय बिदिनो भिडिअबो जाया माबो होजाया जिमेल डिसेबल जाना थादोंमोन ओमफ्राय बिदिनो सिन्था आरोना गावबो दाखालिनिफ्रायनो सानैबो सिन्था माने सानफ्रामबो अखा नायबानो माने लोगोफोरजों रायलायबाय थायो माबाय थायो ओमफ्राय रायलायथारनो मोनाखैना गोसोखौनो स्रां मोनाखै आरोना बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे दिनै मा नुजाबावदों सिमाङाव बोरायखौ हिन्जाव गदाय लाबोनाय नुबावदोंसो आङो ओरैबायदि दुखु ओमफ्राय सिमाङाव गाबना मोगथाङाव जाहांलायदों आरोना गोसोखौनो जि अखान्थि ओरैनो जाखायाखै बेयो दासो जादों आरोना दासो जाबाय जेनेबा ओरैनो अखान्थि जाबाय दंखायो भिडिअबो होजाया लाइभबो होजाया मा जाखो बिराद दुखु जाखादोंमोन आरो आङो ओमफ्राय सानैबो दुखु ओंखाम जानो हाबांखायाखै साननैसोआ दुखुजोंनो ओमफ्राय आरो सरजाबावदों सिमाङाव मानो बिदि नुयोदे आङो सिमाङाव बे हिन्जाव गदाय लाबोनायल' नुयो आङो ओमफ्राय मोगथाङावथ' जों बिदिनो बिराद अनखायो मोगथाङाव बिदि ओमफ्राय आरो भाबियाबो आङो खायसेया भाबियो खोमा सन्देह लाबाय थायो खोमा बिदि साननो हागौ आरो आं खोन्थाबाथाय बिदिबो होनो बेनिफ्राय आंथ' बिदि भाबिया मानो नुयोबा मिथिया आरो सिमाङाव अननाय नुखाया बेखौ मोगथाङावथ' जों बिराद अनलायलायखायोना ओमफ्राय सिमाङाव अननाय नुवा आं मानोबा दा बेनिफ्राय दिनैनिफ्राय भिडिअबो जासिगोन नालाय लाइभआवबो फैफिननो हासिगोन ओंखायनो आङो दिनै ओंखाम खहाबनायनि अमा बेदर लायनोसै आरोना अमा बेदर लायनानै जाफैनोसै दिनै लोगोफोर नायलांबाय थादो बास खाथियाव अमा बेदर मोना जोंनाव बेसेबा गोजान नागिरना फैनांगौ अमा बेदर नागिरनो दिनैनि खायद' अमा बेदर बर'नि खाजा सावनाय अमा बेदरा गोथाव जागोन बेलाय होना होबाय आं गोथाव जाखासिगोन